सिविल सोसाइटी नि साइट ऑफ मुंबई आ सिविल सोसाइटी का गोबां मा एनजीओ जरा राजनीति नि फातार तंगुई बो लोकनि हामरायनो वानसकनाय राजनीति बो तंगुई बो लोकनि हामराय वानसकनाय बरक जतन थांजा खायै बो जतन थांजा खायै जों आदिनो सालजा माने 24 घंटा बन पालायलायसिनाय आ बननि बिसिङाव दंनाय ऑफिस कासारी स्कूल कॉलेज लामा लामप्रा रेल आबो जतनो बननि बिसिङाव खबजाक दंनाय सालसा जोंहादिनो बन पालायलायनाय तामनि बागै जों बन पालायनाय अ जागा आं साहस खायै जे कक साइ दंमानि सिनि बानिया खायनै र बन हुनि खानागायनो साजागियाङो ताम हिमबा बानिया खायनै रंनि डिस्टार्ब हुङो लोकरंनि डिस्टार्ब हुङो आबुना बागै सेगामबारियानो सिविल सोसाइटी निंगै नाकार सानि मापायो फियाबा ताकुतै बुकुकसौ जे कारणे बन दाकाब जाखा आबुंगा 8 दफा दाबी आ दाबी खनाकाय जे केबो मा हिनाय मो बन सिनि बागिनो बन मो बन न माने नाकलायो मो बन रो सामिल लंना नाकलायो ताकुतै बुकुकसौ नरक जतन साइमांगना मार्च मासनि 2 तारिखआव दिल्लीआव ट्राइपार्टाइट एग्रीमेंट चुक्तियाव सयिंखा सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट ताई भूबाग्रा आ तीनजन मिलिवै ट्राइपार्टाइट तीन दलनि चुक्तिंखा आ चुक्तियाव तिप्रासारनि लैंड राइट पॉलिटिकल राइट लैंग्वेज राइट जतनो इकोनॉमिक्स राइट जतनो खबजा खम 2024 नि 2 तारिख मार्च सिग्नेचर मनी तिनी 2025 नि अक्टोबर 18 तारिख ताबुब कायसा दाबी फनो फुलफिल हुयाको जार माने आरो जे सय रिमानि ट्राइपार्टाइट आबुन कोनो अर्थ करें लखा आबुन तै केबो मुसा उच्च बाच्च खायनाय गरै आबुन बागैनो जों बरंगनां एमएलए न बसकां तुय सिविल सोसाइटी कक साबलायखा ताबुक जोंते सिरिं सारां तंमालिया जोंते सिरिं सिरिं तंमालिया फादि जों अंखना नांलायसिनाय जों अंखरियासा अरो ते केबो बसकांनि फाइलिया थानाय 13 तारिख से जों बन को बनी किंतु उंया खाना सुबिया फेर बागै जोंहा प्रुफ मथाक मारिखा ताबो 23 तारिख अफ बन तेविसा जोंमा कबखा चिनि 2 नम्बर दाबिखा बांलादेश म्यानमारनि रायदा सायांगै त्रिपुरा गनांगै इलीगल इमिग्रेंट हाबनसे साइमालिया उसगामो न रखना कना सामबावर सिकक माथाम बोथार जागमनि आबरनो इलीगल इमिग्रेंट आमदिगिर फाय बरो माखायनो बोथार खालामथानाय निनि रांसाक सेक्लांथानाय निनि मुसुक पुम टक जदन सेक्लांथानाय मांगाके बरो उयां ओगल रानी बाजार जिरानिया तेलेगुराफोर लायखानाय बरकते अंखर थालिया बरक सिक बरक ढाकाय इलीगल इमिग्रेंट बरो आबरकनो मोथागानि बागै चिनि दाबी राज्य सरकारनो चिनि एमएलए वाइ वाइ चिनि सिका बेआइनि जे अनुप्रवेश खाय फाइनाय त्रिपुरा राज्यआव बरकनो सिरिनो बागै व्यवस्था नागारति बरकनो सिरिवै कायसा केम्प तन्नान बागै डिटेंशन कैंप सामदि जखन ठीक ठीक भाबे प्रमाणगन बाय बांग्लादेशी बनो लगे लगे बीएसएफ बाय लाखा पेनारिवै बांग्लादेश बॉर्डर पार्के होना नांनाय ताई
बेआइनि अनुप्रवेश खायनाय रकनो रुतुब कारना बागै कायसा टास्क फोर्स गठन खायनानि आ जागाव आसाम राइफल दंना नांनाय सीआरपीएफ दंना नांनाय त्रिपुरानि बीएसएफ दंना नांनाय पुलिस दंना नांनाय आमदि खायै टास्क फोर्स गठन खायै रुतुबना नांनाय इलिगेल इमिग्रेंट ब जागा दं केबो जदि नुकजा थाखाय बेनि बाबे त्रिपुरा फाइ दं फाइका बनो संजा जागा बनो सिनोबै बांलादेश रनानि बेवस्था मा खायनाय आबो कायसा चिनि दाबिनि बिसिं दंगो केंद्र नि गोबां स्टेट भारत नि गोबां स्टेट ओ बेआइनि अनुप्रवेश खायनाय रकनो एक्शन नाहार जाथों तेबा त्रिपुराव एक्शन नाहार जागिया आबनो मगल कायचम दिनान बगिनो त्रिपुरा राज्य सरकार न चिनि अफ बन ताकुदा बुकुसम सुदा आबो सिमिया चिनि एनएलएफटी एटीटीएफ रकबाय केंद्र सरकार राज्य सरकार तेवसा ट्रिपार्टाइट एग्रीमेंट उनका आबुंगा 2024 नि डिसेम्बर 2024 नि सेप्टेम्बर तेवसा एग्रीमेंट उनका आ एग्रीमेंट बुसर काम दाबी कायसाफोर दाबो सपनानि कुनु चिन्ह करै चिनि दाबी आबनो एक्शन माननाय चिनि दाबी चिनि अनेक सारायरक इंग्लिश मीडियम पढ़ी दंबयो बंगार हयदिनो टीसीएस ऑफिसर फाइनाय आईएएस ऑफिसर फाइनाय डॉक्टर फाइनाय इंजीनियर फाइनाय जज अफराय बंगिया परीक्षा नाहार थानी कक बरक सब्जेक्ट चालू उनका फियाबा आबो इंग्राजी स्क्रिप्ट बा रोमान स्क्रिप्ट पे चालू मा खायनि ने चिन दाबी दंगो रोमान स्क्रिप्ट बाय कक बरक चालू खायनान बगै 1969 इसमी सानै फाइजाक दाबी न ताबुकबो सरकार र आबो पुरन खायाखौ चिनि दाबी आबो दाबतै पुरन खाया नांनाय ताहुतै बुहुकसं आंते को गोबां साया चिनि नांमोन हिंगाय ओ बबाग्रानि चुक्तिबो जत्तनिफ्राय नांजामा कायसा पॉइंट दं नांमोनि पॉइंट आबोखा 125 amendment bill 125 amendment bill तामो तम आबो जत्तनो सुग्रुबि सायमाना ना आरो दङो एडमिनिस्ट्रेटिव पावर फाइनेंशियल पावर land power नरक खाना खाना एडिसिनि कर्मचारी 300 जन रिटायरमेंट थांगा पेंशन से माया हा ग्रेजुटी माया लिप सैलरी माया तागे माया एडिसिओ रांसे करे 5000 कोटी बिल नाम ब्रह्मसे सेंसन को 500 कोटी आबो भाई कुलगो हा निन बसला जखन न सानफ्रु बाबा आनी मोबाइल कैसे पायना नांगो जुता कैसे पायना नांगो आनी मोटरसाइकेल नि हर नष्ट थाका आबो मेरामत खाया नांगो आं जुते 5000 टाका रां नांगो नों रिखा 500 टाका निनिया बसला रांल खसासिनो राज्य सरकार एडिसिनो आमतिके तोय 5000 कोटी नि बिल साम रहमानि बिल पास खायै रिखा बोसोर 600 कोटी 600 1000 सिदिनिया 600 से 600 गाड़ी नि थक बेतन कर्मचारी निमांग 550 कोटी शेष तेबुसे कोटी तंसे 50 कोटी काम फाइनाय लामा कायसा से 2 कोटी बले हा स्कूल न काई कांगरियो न ते कोटी थाक जमन हेगे को पुरु जेसिनि बेकार रग न लोन दिसिनाय बर रां बाय लोन दिसिनाय एडिसि बाइक लोन दी बनायबा चिनो दुकान नासने बिनो कमपके 5 लाख मारि दङ बनो जदि 10 लाख लोन दी रिखागा एडिसि 5 लाख खाबो उनको सब्सिडी ते 5 लाख सुस्रो नांगो बमति डाबल दुकान साम दुतला दुकान साम कामो किन्तु एडिसि रांखै आ रांनि पावर सिजाक दङ 125 एमेन्डमेन्ट दो डाइरेक्ट रां फाइनाय एडिसि नि थानि ताबुक एडिसि नि चिनि सीएम सं ईएम सं ननो जागा फनसार ना फन रिमेया तांगै
bini land allotment power gerei land transfer ni power gerei land nini mong Islam ni me mutation khaimia power reject gerei kintu a 125 amendment below land power ni kok sijak to takutoi bukhsong norok khana kana chini एडीसी सरकार 38 टा बिल दं का राज्य सरकार खाली सिनमो बिल लो किजा पास के नोदि जों पुलिस लांनाय 1200 पुलिस लांनाय नि बार-बार डिक्लेयर खाया दा तलां माया पुलिस लांनाय रां ग्रै रां ग्रै पुलिस बिल नो बायांगो एलाव खाया सिग्नेचर रिया चीफ मिनिस्टर सिग्नेचर के राज्यपाल थाने थांगो नगे राज्यपाल आपरो अप्रूव थैगै एडीसी टिबु थैगै आपरो साखरि रानी 1200 फानो रिमाया ताबो बिल पास खाया 125 amendment बिल पास थंगाय आ पावर खाइसिनाय 1200 तामो 12000 पर पुलिस लांग मानसि आपरो दाउतै बुबुसम आबुन बागैनो जों ओ tripartite चुक्ति जे एग्रीमेंट फेमनी आपनो दाखि इम्प्लीमेंट मा खायनाय खाया हंगाय बसकांगो सिरि तेबो कटर मा सबांनाय 23 तारिखो जे सभा सिरि बन नि बिसिंति चांगमानि आपन सबाय बनो तेबो कथुरतम सभा सिरि बसकांगो तंगना तांतै बुकुसो हिगाय बसकां 23 तारिखो सिरि जागा टिकेटिंग मंगनाय आ जागा रबन्दर तो कबगो नर्थ मानजाकदि चिरिमबो जे दाबि 8 दफा दाबि तंगमानि आबो जदि मान खांखाय चिनि सिखला चालाय बुरा परिसो परि तंगनाय स्कुल डन बस्को परि तंगनाय कलेजफोराव परि तंगनाय काहाम इंग्लिश मीडियम परि तंगनाय आ सेरारनि भबिष्यत सिकिउर होनाय बरबो जों काहामखाय परि माननाय हिगाय आंनि ओखलगते कगनार तंको बरनो कगनार